हेलो फ्रेंड्स, गाबोननि जानो गोनां एसएससि जीडी रिटेन एग्जामखौ नोंथांमोनहा बयबो मोजाङै मोजां होनो हायो बेखौनो मिजिंथिनानै आसा खालामनानै आं बयनिसिमबो बेस्ट अफ लाक जासिहरनाय जाबाय। नेगेटिव मार्किंबो दङ दे 0.25 नेगेटिव मार्किंआ। फंबाय आरो बिनानावमोन, नोंथांमोनहा बारा टेनसन लानो नाङा, घाबरायनानै लिरनो नाङा। जे कुइसनखौ हागौ सिगां बेखौ लिरग्रो, जेखौ हाया बेखौ सबसे उनाव होबानो जाबाय।